हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै। स' नोंथांमोन भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै बड' सिरियालनि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे बड' सिरियाल भिडिअखौ बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव रिलिज होदों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे बड' सिरियाल भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आगमा रुवाति दे लोगोफोर। स' लोगोफोर बगाजुलि कमेडियान चेनेला आगमा रुवातिनि इप'स्ट 9 भिडिअखौबो रिलिज होना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे इप'स्ट 9 भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। स' लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे आगमा रुवाति बर' सिरियाल भिडिअ गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दिनेश, अनसुमै, उत्तम आरो निरिबिलि दे लोगोफोर। स' लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव बर'फोरनि गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोन्दों दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर। गोजोन्थों।